खुलुमबाय, स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। तामुलपुर जिल्ला कुमारिखाटा भेलामारि गामि जौगाखां आफादा रंजालि बैसागु फोरबो फालिदों। लोगोसे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव उथ्रिसारनाय सा 15 फरायसाफोरखौ बरायो। हाबाफारियाव गामिनि बैसोगोरा सुबुंफोरखौ आर'नाइजों मान बावनानै बोर लायो। मख'नो गोनांदि भेलामारि गामि आफादा सोलोंथाइनि हार बांहोनाय आरो फरायसाफोरखौ फरायनो थुलुंगाखां होनाय, बैसागु बोथोरनि दान्दिसे सम रंजा बाजायै ज' जयै बोथिसे ओंखाम जानाय बायदि हाबाफारिखौ मावफुङो। बिथांमोना गोदोनि हारिमुवारि बायदियै थालिर बिखुङाव ओंखाम जानाय, आलासि जिरायग्रा थावनिखौ थालिर बिलाइजों बानायनानै हाबाफारियाव मोनसे गोसो मुहिथाव सोमजिहोदों। भेलामारि गामि आफादा बेफोरबायदि हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानायनि उनाव जोंनि फरायसा आरो बिमा बिफाफोरा सांग्रांथि जानायजों लोगोसे गामियाव सोलोंथाइनि हार बांबोदों आरो खौसेथि जादों होननानै फोरमायो आगुनि VCDC मासिगिरि रुपेन राजा बर' बिथाङा। हाबाफारियाव कुमारिखाटा HN एकाडेमिनि गोरायुं बिरखां नार्जारि, 3 नं सोनाब कुमारिखाटा VCDCनि मासिगिरि बिलिफां ब्रह्मजों लोगोसे गामिनि गोबां मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लायो। जोङो भेलामारि गामि जौगाखां आफादा देग्लाय नैथि बोसोराव आगान होबाय जे जोङो गामियावहाय जिखिनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोर आरो हायार सेकेण्डारि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोर, बिथांमोनखौ जोङो थुलुंगाखां होनो थाखाय बरायनाय जायो बोसोरफ्रोमबो, जाहाथे इयुनाव जोंनि गामिनिफ्राय मोजां मोजां माने फरायसाफोर ओंखारलाङो। बेनि थाखाय जोङो बे थांखिखौ लानानै नैबे जिथु फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि, बेखौ लानाय जायो। जिहेथु जोंनि दा गामियाव 15 जन दङ जोंहा मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेण्डारि आनजादाव, बिथांमोनखौ जोङो बरायजोब्बाय। आरो लोगोसेयैनो जोङो बैसागोजों लोब्बा लाखिनानै रंजालि जिथु फोरबो, बेखौबो खुंनाय जायो। बेजों लोब्बा लाखिनानै जों गामिनि बैसोगोरा सुबुंफोरखौ, बिथांमोनखौबो जोङो मान बावनाय जायो। आरो जोंनि गामियाव 35 जन दिनैहाय माने मान बावदों जोङो बैसोगोरा सुबुंफोरखौ। बिथांमोननिफ्राय जाहाथे उननि समाव जोङो जाहाथे गामिखौ मोजाङै मोजां सामलायलांनायाव, संसार जालांनायाव जाहाथे बोर मोनो, बोर सारस्रि बिथांमोना, बिनि थाखाय जों बे थांखिखौ लानानै खुंनाय जायो। निस्सय, माने जोङो गामियाव बोसोराव खेबसे बे बैसागु फोरबोआव नैबे प्रग्रामावहाय बा हाबाफारियाव जोङो बोथिसे जानाय जायो ज'है, माने लोगो नांनानै। आरो जोङो ट्रेडिसनेलि बे जानायफोराव ट्रेडिसनेलि माने आगजुफोरखौ जों बाहायो। जेरै जोङो दानि जुगाव नोंथांमोना नुगोन, मेल मिटिंफोरावहाय, हाबायावहाय माने गोदान गोदान डिसाव जानाय जायो। खिन्थु जोङोहाय माने जानायखौ, ओंखाम जानायाव माने थालिरनि दनाखं बेखौसो बाहायदों। आरो लोगोसेनो जोंनि जौस्रांखौ नोंथांमोना नुगोन, जौस्रांखौ जोङो माने थालिर बिलाइजोंसो माने खोबदों। दानि जुगाव हयथ' माखासे तिरपाल सिलपाल होनानै बानायो, खिन्थु जोङो माने ट्रेडिसनेल हिसाबै जोङो थालिर बिलाइजों माने जोंनि जौस्रांखौ बानायनाय जादों। जोङो जाफुंसारनायखौ मोनदों। जोङो थांनाय बोसोर बा सिगांनि बोसोरफोराव जे सब फरायसाफोरखौ बरायनाय बा गेदेरफोरखौ मान बावनाय, बे हाबाफारिनिफ्राय माने गोदो जोंनि गामियावहाय मेट्रिक आरो हायार सेकेण्डारि आनजादाव माने पास जानायनि हाराबो जोबोद खममोन। खिन्थु नैबे प्रग्रामखौ खालामनायनि उनावहाय बा हाबाफारिखौ खालामनायनि उनावहाय जोंनि गामियाव एबार मेट्रिकआव माने साथाम फार्स्ट डिभिसन आरो लेटार मोननो हादों। आरो लोगोसेयैनो सेकेन्ड डिभिसन गोजा, मेट्रिकआव थार्ड डिभिसन गैया जोंनि गामिनिफ्राय। आरो जोङो हायार सेकेण्डारि हिसाबै जोङो सानै फार्स्ट डिभिसन आरो सासे सेकेन्ड डिभिसन, बाखिखिनि थार्ड डिभिसन पास खालामदों। दा निस्सय सिगाङै सासेबो पासानो जायामोन। दा नैबे प्रग्रामखौ लानायनि उनाव माने फेलनि अनजिमाया जों गालागाव गैया जालांदों आरो।